फरायसाफोरा आरो सिमेन्ट प्राइमारि बर'गुदि थुनलाइ आफाद जथाय बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों? बे हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोना बेनो, जों गासैबो मोनथिगौ जे दिनै दुलाराय आसामावनो जा जोंनि मोनसे बर' बिजोंनि समयसा, जे जोङो गोदोनिफ्रायनो फोरोंगिरिनि जेंनायाव जों गोबां मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। बेजों लोगोसे माखासे गभर्नमेन्टआ फोसावनाय बायदियै टेट एग्जाम, बे टेट एग्जामाव उथ्रिसारनो हानाय माखासे फोरोंगिरिफोरखौ मोननानै जों एसे एनै नैबे दा एसे मोजां थासारियाव फैनो हादोंमोन। दा बेनि बेलायावबो आरो गुबुन मोनसे जेंना आसाम सरकारा जाबसिननानै होबावबाय बा फोसावना होबावबाय, जे द' थाखोनि जा जोंनि फरा बिजाब, जेरै गोरलै बिगियान, गोरलै सानखान्थि, बे मोननै आयदाखौ माने इंराजि रावै आरो फोसावनानै होलायबाय। दा बे फोसावनायखौ जों दुलाराय आसामावनो जोंनि बर' माहारिया जों गनायनानै लानो हायाखै। जिहेथु जों दिनै बर' हारि हिसाबै, राव हारिमु थानाय हिसाबै जों दिनै आरो 90 फारियाव जोंहा गनायथि मोननाय हिसाबै जों दिनै बे हाबाफारिखौ जोङो गनायनानै लानो हायाखै, बिथांमोननि बेफोरबायदि हाबाफारि मावनायखौ। ओंखायनो दिनै जोङो बिथांमोननि एगेन्स्टै, हेंथायै दिनैनि बे गासै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि, गोजौसिन गेजेरारि आरो गोजौ फरायसालि, बेफोरावहाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। गासै फरायसा फरायसुलिखौ लानानै गासै फोरोंगिरि हान्जा आरो लोगोसे स्कुल कमिटि हान्जा आरो बेजों लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' थुनलाइ आफाद, जों जथाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। फैबाय थानाय समाव जुदि सरकारा मानियाब्ला बेनि बेरेखायै मा राहा? फैबाय थानाय समावहाय जोंनि खुद्रिसारनायखौ बिथांमोनहा जुदि मानियाब्ला जोङो जोबनो गैयै सोमावसारनाय हाबाफारि जों लागोन। जेरै जोङो दिनै फरायसालि नांला मोखाङाव जों लाबाय, दिनै जों राजा लामायावबो ओंखारगोन, जोङो BODOनि नांला मोखाङावबो जोङो बेफोर हाबाफारिखौ लागोन। जोबनो गैयै जोङो बे हाबाफारिखौ लागोन, जाहाथे जों जोंनि रावखौ जेरैखि जायाबाबो जों फोथांना लाखिनाय, बासायना लाखिनाय, बे थांखि नोजोरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जिरायनानै थाया। ओंखायनो आङो दिनैनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो सानदों जे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जे जोङो मेंनाय गैयै, बानाय गैयै बे हाबाफारिखौ जों मावलांगोन। ओंखायनो गासैबो जोंनि बर' माहारिनि गासै माहारियारि आफादफ्राबो जाहाथे बेवहाय हारिनि सार्थ, जातिनि सार्थ, रावनि सार्थआव जाहाथे फैबाय थानाय जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोराहाय बे जेंनायाव मोगा मोगि जाया। दिनै बुंनो थाङोब्ला बेवहाय बहुद जेंना सोमजिगोन, फोरोंगिरिनि जेंना, फरायसाफोरनि जेंना। ओंखायनो जाहाथे बे हाबाफारियावहाय फैबाय थानाय समावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखि आफादफोर थाया मानो, बे हाबाफारियाव बयबो बाहागो लानानै लैहोरै बे हाबाफारिखौ जाफुंसार होगोन, जोंनि सोमावसारनायखौ। आरो बे जोंनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जा थाखानाय फरा बिजाबफोर, बेखौ जों मोनफिननो हायो। बेखिनियानो। हाबाफारिनि सोमोन्दै नोंथाङा रायजो राजाफोरनो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम, जे नोंथांमोननि बिजोंनिसिम सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनैनि हाबाफारिया जोंनिया सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सिमेन्ट गुदिफारि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जों जथाय बे हाबाफारिखौ गुदि फरायसालिनिफ्राय लानानै आप टु फरायसालिमासिम बे हाबाफारिखौ जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोम फरायसालि, फरायसालिमा, गोजौ फरायसालि, मोनफ्रोम फरायसालियाव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौनो मिथिहोनो लुबैदों जे जोंनि आसाम सरकार आरो सोलोंथाइ बिफाना जे बर' हारिनि बर' बिजोंखौ जे फोजोबनायनि मोनसे एजेन्डा लाबाय थादों, बिनिनो जोङो खुद्रिसारनाय हाबाफारि लादों जे आसाम सरकारा जोंनि बर' बिजोंनि जे थाखानाय गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियानखौ
इंराजि बिजोंनि जे साफायनो बिजाबखौ आखायाव लादों बेखौ जोङो खोनानो मोनदों। जिहेथु बेखौ जायैनि सिगांनो जोङो बोरै हायो बेखौ होबथानायनि मोनसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु थुनलाइ आफादा आरो बर'नि माहारियारि आफादफ्रा बेखौ अप'ज खालामदों। आरो सरकारा आरो सोलोंथाइ बिफाना जे जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरनि आरो बुद्धिजिबिफोरनि जेबो अनुमति लायालासिनो बिथांमोना बै खामानिफोरखौ आवगायबाय थादों। बेनि थाखायनो जों खावलायदों आसाम सरकारखौ जे फैबाय थानाय समाव बे हाबाफारिखौ गोख्रैनो बन्द' खालामनांगौ। जे जोंनि बर' बिजोंखौ फोजोबनायनि मोनसे परिकल्पना खालामदों बिथांमोना, जों बेखौ फोजोबनो हाया। फैबाय थानाय समाव जों बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगोन आरो रायजो राजा आरो जोंनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ गासैखौबो जों खावलायदों जे दिनैनि हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय गासै फरायसा, बर'नि माहारियारि आफाद, बर'नि रायजो राजा गासैखौबो जे दिनैनि हाबाफारिखौ गासैखौबो जुगदान होनानै हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसारनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो बेजों लोगोसे जे फैबाय थानाय समाव आसाम सरकारा जोंनि दाबिखौ जुदि गनायाब्ला फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ जों भयाबह मोनसे आन्दलन लागोन। जे जोंनि बर' बिजोंखौ फैबाय थानाय समाव बिथांमोना फोजोबनायनि मोनसे असिलायै बे हाबाफारिखौ मावदों होननानै जों साननो हायो। आरो फैबाय थानाय समाव बर' बिजोंखौ आरो थांनानै थागोन होननानै जों साननो हाया। बेनिखायनो बे बर' बिजोङाव इंराजि जे बिजों जाबसिननानै होनो नागिरनाय बेखौ जों गनायनानै लानो हाया बर' फरायसा हिसाबै आरो बर' माहारि हिसाबै। जे दिनै जुदि बे मोननै आयदाखौ इंराजि बिजों खालामनानै होयोब्ला जोंनियाव आरो मोननै आयदायाल' जोंना बर' बिजों हिसाबै बर' बिजों जानानै थागोन। बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव सरकारा जे जोंनि दाबिखौ मानियो, जों बेखौ सरकारनि फारसे गुरै खावलायबाय। जे आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना जुदि मानियाब्ला बेनिख्रुइ जोङो मोनसे गिदिर आन्दलन लागोन होननानै जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु थुनलाइ आफादा बेखौ फोसावखाबाय।